खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 सेप्तेम्बर 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्रांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गोसोखौ हमथानायनि गोनांथि दङ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुना नाथाय खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा खाथि लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन। वृष राशि गिबि हांखो इ अ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोजोननि आंखाल जागोन। गोथों आरो गोग्गो एबा गेबें साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। सोरबा लोगोआ थगायनोबो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ होथ'यैआनो मोजां। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ रायखोमागोन। गोबां बिथिङाव गोदान आरो मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अदेबानि अननानै फैगोन। गोसोआ जोबोर आला खालाबो जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सोरबा रोंग'सा सुबुंनि सुबुरुन लानांगोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ।
माबा मोनसे गेदेर गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर आला खालाबो मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबांबो जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जागोन। थार आरो गेबें साननो रोंनाय नङा। बुद्धिनि आंखाल जागोन। सोरबा लोगोनिफ्राय बोसोन लानांगोन। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो नाजायोब्लाबो हानाय नङा। गोब्राब जागोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन नाथाय थार लोगोनि आंखाल जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। गुबुनजों मान होजानायबो नङा। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआव गोदान बोलो फैगोन नाथाय जाफुंसारनायबो नङा। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावफुंलांनो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन।
फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौबो दिनै मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो जोबोर खुसि जागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयजोंबो अनजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि बांगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।